हाय लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेब बरायबावनाय थाबाय। दायो आं थांगासिनो बरपेटा र'डआवहाय आलासि जानो। थाव दिपुआवहाय थाव सोना लाग्रोनोसै। नै जोंना नानिया बाहेरायाव ओंखारबावबाय। जै गारिखौ लाखिबाय बाहेरायाव ओंखारनोल' नागिरखायो। दा गेलेबाय थागोन फैदों। sedikit jarak. Aduh, Dewa di kalau udah bertarai. बङाइगाव मोनबाय लोगोफोर। दायो जों बरपेटा र'डआव आलासि जाहैनो नागिरनायानो जाहैबाय आंनि जोनोमगिरि बिमा बिफानि न'आवहाय। आलासिफोरा एसे बुरजायानो जागोन। बाइकजों सानै थांबावदों, आंनि बिबोनांजों आंनि बिबोनांनि लोगो। ओमफ्राय जों दायो थांगोना साब्रै, आइ बाबा ओमफ्राय बाबानि बिनानावनि हासबेन्ड। मोनफैबाय दायो जों। बारा मिथाइ खावदों नामा? मिथाइ खावग्राया नै लाइ लाफा ब्रक'लि ना मा होनो? ब्रक'लि मा जाखो नोंसोर सानैबो? नैबेनो जोंना बिनानाव सासेया, नैबे आइ। जोंहा बिब' बिनानाव साथाम, जों सानै हाबा जाबाय। दायो उन्दैथारा दङ, बेहा फरायगासिनो दायो। नैबेनो आंना आइया। दायो बेदर राननायखौ आं जायो। बेदरा बोरमा बेदर, बियो गोदागासिनो। नै मादै मोना बेदर एवगासिनो, बोरमा बेदर। जोबो गासिबो। नै बेनो जोंना बिनानाव उन्दैसिना। मोनजाबासो गोथाव मोनजायो। मोनजाबा माबानो जाबाय नालाय रसाब जाबानो। मैगङा मालाय आइमोनना, जोंनाथ' गैया हाबायावनो फुजोबनांदों। गोलैबाय। नै ओंखाम मोनजाग्रोबाय बिस्रा। दहाय दोन्दोंमोन खानानै। मैगं खाहैलायबाय बेना। खुगा गोलाव जालायबाय।
नायनि मानसिखौ नायनि ओरैनो नायनाय होबाय बिबैनाव फैना मा खालामजोबखो बोजोनि जिनिसबोजो बोजो लांजोब नामा मा खालामो ओमफ्राय आइमोना थांबाय आं थालांबाय नानिजों आंजो खेबस्लाबनो हायासै भिडिअ बानायस्लाबनो हायासै लोगोफोर हाखु दाखु जाबायना एसे मोनाबायबो बिबैनाव फैना मा खालामबाय थाखो आयु मामायालाय मामाया उन्दुदों